गोदान रादाब इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव दं आं सुरेश सरगारि। जों खोनानो मोन्दों आसामाव दासिम सा 44 पजिटिभ केस मोनफिननाय जादों आरो बे 44नि मादाव मैया थामहिनबा मंगलबार सानखालि गवालपारायाव सासे पजिटिभ केस मोनफिननाय जादों। बेनि अनगायैबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सासे पजिटिभ केस मोनफिननाय जादों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनिखौ वेस्ट बेंगलनि कचबिहारनिफ्राय फैनायनि थाखाय जादों होननानै मोनथिदों आरो बिथांखौ ट्रेभेल हिस्टरि दङ होननानै फोरमान खालामदों। बेनि थाखायनो एसेबां गिनांगौ गैया आरो गुबुन फारसेथिं दासान्दि आसामाव सा 44 कर'ना पजिटिभ मोननाय जाबाय। बेनिफ्राय बारग'नो हानाय सुबुंनि अनजिमाया गासै 32 जाबाय आरो थैनाय अनजिमाया सासे आरो दासान्दि एक्टिभ केसआव दङ सा 11। गुबुन फारसेथिं जोंनि इन्डियायाव दासिम सा 49,400 पजिटिभ केस मोननाय जाबाय आरो थैनायनि अनजिमाया सा 1,693 मोनबाय आरो बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया सा 14,142 बारग'नो हाबाय। गुबुन फारसेथिं मैया त्रिपुरायाव साथाम BSF पजिटिभ केस मोनबावनाय जादों आरो दासिम त्रिपुरायाव सा 42 पजिटिभ केस मोनबाय आरो बेनि मादाव सानै बारग'नो हाबाय आरो गुबुन आद्रा थानायफोरा एक्टिभ जानानै दङ। आसाम मेडिकेल कलेज डिब्रुगड़आव थानाय आसाम मेडिकेल कलेजखौ COVID-19नि थाखाय ICMR कर'ना टेस्टिं लेब फोसावबाय आरो दायो आसामाव मोन 7 कर'ना टेस्टिं लेब मोननो हाबाय। दासान्दि जायफोर भारतारिफ्रा US, फिलिपाइन, सिंगापुर, बांलादेश, UAE, UK, सौदी आरब, क्वार्टार, सिंगापुर, फिलिपाइन्स, ओमान, बाहरेन आरो कुवेत हादरफोराव भारतारिफोरा थाहैनाय दङ। बिथांमोननि थाखाय भारत सोरखारा गं 13 हादोरनिफ्राय 64 फ्लाइटजों लोगोसे मोन 13 दैनि जाहाजजों लाबोनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बेखौ भारत सोरखारा बे सप्तायावनो जागायगोन होननानै फोरमायनाय जादों। फारसेथिं बावैसो सिगाङाव भारत सोरखारा थामहिनबा केन्द्र सरकारा 17 मेसिमहालागै लकडाउन फोसावदोंब्लाबो कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमा बांबोनायनि थाखाय तेलेंगाना रायजोआव 25 मेसिमहालागै लकडाउनखौ बारायफिनबाय आरो बेखौ तेलेंगानानि CM के चन्द्रशेखर रावआ गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायहरदों। दासान्दि भारतआव गं 70 स्पेसियेल श्रमिक ट्रेनफोरखौ सालायनाय जाबाय आरो बेवहाय भारतनि सा 80,000 श्रमिकफोरखौ रोगानाय जाबाय होननानै सुलुङा फोरमायदों। जायफोर फरायसा बिथांमोना GMA थामहिनबा IIT नि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि एग्जामा जुलाइ दाननि 18निफ्राय जागायनानै 23 जुलाइसिमहालागै जागोन बेखौ MHRD नि मिनिस्टारा बुंदों। गुबुन फारसेथिं जायफोर फरायसा बिथांमोना NEET थामहिनबा नेशनेल इलिजिबिलिटि काम एन्ट्रेन्स टेस्टखौ मेडिकेलनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि एग्जामा फैगौ जुलाइ दाननि 26 जुलाइआव जागोन आरो बे थांनाय मे दानाव जानो गोनांमोन आरो बे नीटखौ भारतनिफ्राय 15 लाख स्टुडेन्टफोरा रेजिस्टार खालामदोंमोन। BTED आव थानाय CIT थामहिनबा सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजिया 10 मेआव बी डिजाइन डिप्ल'मा आरो BTECनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम लानायखौ फासयनो गोनां जादों। जाहोना जाबाय कर'ना भाइरासनि थाखाय माब्ला लानाय जागोन बेखौ थाबैनो नोंथांमोननो फोसावनाय जागोन आरो नोंथांमोना बेनि आपडेटखौ cit.ac.in आव थांनानै खौरां लानो हागोन। जायफोर फरायसा बिथांमोना 2019 एबा 2018 आव आसाम पुलिसनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। बिथांमोननि जा फिजिकेल टेस्ट बा एन्ट्रेन्स एग्जामफोरा कर'ना भाइरासनि उनावनो जासिगोन होननानै आसामनि DGP थामहिनबा डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस आसाम श्री भास्कर ज्योति महन्तआ फोरमायदों। जायफोर फरायसा बिथांमोना साख्रि नागिरबाय थादों बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों आरो बिथांमोना डाइरेक्टर अफ मेडिकेल इडुकेसन आसामाव एकाउन्टेन्ट, एकाउन्ट एसिस्टेन्ट, केशियार, LDA, स्टेन'ग्राफार आरो गुबुन गुबुन पस्टफोराव मोन 69 पस्ट ओंखारदों। बिथांमोननि थाखाय बे पस्टफोरनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेवहाय मिनिमाम इडुकेसन क्वालिफिकेसना जागोन मेट्रिक पास थामहिनबा HSLC पास जानो नांगोन। बेनि अनगायैबो HS पास आरो ग्रेजुएसन जानाय फरायसाफोरा एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि जा एप्लाइ खालामनाय डेट बियो 12 मेनिफ्राय जागायनानै 27 मेसिमहालागै सोलिगोन आरो बेनि जा जब लकेसन बेयो जागोन
लखिमपुर मेडिकेल कलेज आरो बेनि बागै नोंथांमोना जुदि बांद्राय मोनथिनो गोसो जादोंब्ला भिडिअनि डिसक्रिपशनाव मोनसे लिंक होनाय दङ बे लिंकआव थांनानै नोंथांमोना बेनि सोमोन्दै खौरां लानो हागोन बेनि अनगायैबो आरो नोंथांमोना मोनसे गोजोनथाव खौरां होबावनो नागिरदों बे जाबाय NHM थामहिनबा नेशनेल हेल्थ मिशनआ बावैसो सिगाङाव 233 पस्टनि थाखाय बिजाथिफोर हांख्रायदों आरो बेनि जा एप्लाइ खालामनाय डेट बेयो 6 मेनिफ्राय जागायनानै 15 मेसिमहालागै सोलिगोन आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोना मोनथिनो गोसो जादोंब्ला भिडिअनि डिसक्रिपशनाव थांनानै बेवहाय मोनसे लिंक दङ बेवहाय थांनानै नोंथांमोना बे गासैनिबो नटिफिकेशननि सोमोन्दै मोनथिनो हागोन स' नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जेसेबां खौरांफोर एबा रादाबफोर फोसावबाय थारैनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोरनो शेयार खालाम उननि भिडिअ नोंथांमोननो बेबायदिनो मोजां रादाब लानानै सफैफिनगोन गोजोन्थों।